Kalmasinaफोरा आरो मोनसे गोदान दस सानथामखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माइजि फबायनाय महलासिनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लाउसखौ फरायजोब्बाय जादोंमोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो मा होनदों जाबाय 11ता जाबाय ओमफ्राय सोरबाफोर गोदान बावनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय ना फुङावनो दुगैबाय एसे खाजल हजल होनलायबाय मेगना हनै माथो नांला नांलिसो 10,000नि खाजल लालाय आरो माथो दंबावो जिखियानो जादोंलासिनाफोर आङो ब्लगखौ स्टार्ट खालामनानै लाग्रोबाय थ' नायलांबाय हेदे बिदिब्ला आं दिनै ब्लग सानथामजों मा शेयार खालामलांनो हायो थारमाने दिनै आंनि आदारा हेभियाना आं 11ता बाजियावसो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय नै टारगेटआनो नङामोन नंनाया ओमफ्राय बिथाङा मैया न'आव थांदोंमोन नालाय ओमफ्राय बाजाराव हाबबोनाया नै मैथा गोजा लानानै फैफादों आरोना ओमफ्राय नाजोंसो जानो बायदिमोन खोथाया उनाव बोरै जाखो अमाव फवास लायना होनोसै आं होननानै लायना होबाय नालाय आरो माथो दंबावो पाप्पि सुनि साला कुकु आं जिबौफोर माफोर सानदोंना औ बे थाइबेंखौ एकदम आथिङाव बिदि खालामनानै फोल्ला फोथाबाङो बिदि खालामो मानसिखौ जा मानसिफ्रा मा साननांगौ खोनायोबा लासिंसिं मालाय समाव बिदिनो खालामो बे आंखौ आं जिबौ सानदों मा बाबायानो आंनाव फोननानै होदों गाज्रिथार बियो बेजों आरोना ओइलाय थाइबें बिगुरखौ नै बे आरोना बेजों आरोखि बाप रे बाप एग्ला एनानै लागोनसै आं हा गोजानाव जायो एसे ओमफ्राय माने एसेयावनो आंहा नैबेबो सफैदों आरोना नै नोंथांमोननि सिगाङावनो आनबक्सिं खालामसै आङो थाइबेंखौ माने गाव लेमदों हनै लेमनानै दोनबाय लेमनानै दोननायावहाय हा बे गुसु ना ओरै आथियाव ओरै फोनबा नों मा साननांगौ बेखौ नोंखौबो खालामगोन आं र' नों गवा नोङो बेयाव हाजोजों मिनिबा गगोन सानदों नोङो ओइ नानि मबाइला आया दसेनानै दोन होननाया बिफा मोननानै आयै बिफानि मबाइल आंनिखौथ' मोनखाया नालाय बोरो सिखा खुखुरियालाय मा दे मेगन मिसिबलाय दे मिसिब दे सारप्राइज खालामनो आं दे मिसिब सारप्राइज खालामनो आं दे मा नोंखौ मबाइला दोनथ' दे अफ खालामथ' आं होफिनगोन दा ओं मा र' सारप्राइज खालामगोन दे बोरो बिफायालाय र' दे थाबाय था नों मिसिब नोंखौ सारप्राइज खालामगोन आङो मिसिब नङाबा आं होनाय नङा मिसिबागौ मानि आं सारप्राइज होनाय नङा सरप्राइज नै सरप्राइज वाव सरप्राइज नुदों स्कुलाव थांदों मामिया मादि बिहरदों नुदों सरप्राइज मोजां ना गाज्रि मा मैथाखौ हरलाय बिफा अननानै फिसाजोखौ सरप्राइज होबायबायानो बावलायलांबाय आङो मैथा होनांगौआ होदो बुवा आरो नै आरो मबाइलसो होनबावदों ओरै पेन्सिल होनग्राबो दंबावोसो बोरो बुवा बेखौ बारा बोनाङालै मा बिदिनोखा होदो बरियाथ' हरै सुनांगोन एसे साफा खालामनांगोन गुफुं गुफा बाब मालायसो दरिमननि मोजां रिभिउ मोननायखाय बिहरदोहां फरायसा फिसाबानो जाबाय होननायसो जानोसै गोराथ' थिगैनो दङ माबायाव दखानफ्राव बायबाबो मा होनो 500 थाखा 450 थाखा होननानै बिलायलाङो ओंखायनो अनलाइनावनो बिहरबाय आङो आन्डार 400 मोन नामाथाय 300 बेसेबांमोनथाय 370 ना मामोनथाय थिगानो दं नै गाज्रि नङा बिथाङा ओमफ्राय मैथाखौ गारलायनानै दोनबाय आरोना नै मैथा नांनायसो नङा नामा आंनालाय र' दै होनायनि जाजों नांगोन बे आरामनो मैथा गोजा जा गोथाव मोनो आङो बेखौबो गोथाव मोनो आं जाग्रा मानसियालाय आरो माथो दंबावो गासिबो गोथाव मोनो एसे होनोसै र' बरिया मोजां जयोना जानो मोजां माबा गसङा होनदों दै एसे गिसि फुगारनांगोन मोजाङै गैया जाबाय थादों बेहा ओरैनोबा गैया माने गैयानो आरो ओमफ्राय थारमाने मैया मोनायाव बहल जोंनासो जादोंमोन नालाय नाया सथाम दंबावो आरो बहलाव होनाय ससेबो दं आरो ना माने फिसालाया मैया मोनायाव ओंखाम जायासै नालाय बेखौ एवना होननानै दोन्दोंमोन आरो दा अमा बेदर लाबोबाय बिफानि जाथोंसै एवनोसै आं दा सोर जायो सोर मायो आं मिथिला ना आंनि खुगायावबो मोनसे फैयो पात्ता गैला आरो ना जायखिजाया एवनानै लानोसै आं
ओमफ्राय ओरै ओंख्रिया भिन्दि भाजा मोनखाबाय आंहा ओमफ्राय दालि संनो नामा होनबाय दालि जाला होनबायबालाय आरो माथोबाव आरो फिसाजोआबो दासान्दि खालि गाइखेरजोंल' जानो नागिरो ओंखायनो है संदां मैथा रोसि रोला जोंहाथ' थोखायो गावहासो जागोन खोमा रोसिखौ एसे गावबो जाथोंसै जेबो नंलायबाय मोनसिगोन र' एसे रोसि दोनगोन आं थेलथेब थेलथेबनो अ माइ गड जारों मारों मोनबाय नै जाबायाना ओंखाम जानोसैयानो ओरै सासेयाबो एसे ओंखाम हानहांबाय ओमफ्राय आंनि बे ओंखाम मोजांखौ एसे सारायाव फिदिं आं र' बेलासि समय साथाम फिसालाया गैया आरोना सान्दुंबो गैया अखाबो गैया आयै अखा गैया होनो लोगो अखा थाइसे थाइफ्रिबाय नै आंनाव अखा हाया होलायलायदों आयै दिनैनि जि सुनायखौ थिखांबोआखै आङो सिनानै थाखासिगोन हानांगौबा ओइ बाब मा हामा दोमैलुलुखा हाखागोन बे हुलुस थुलुस फैबाय हुलुस थुलुस जाबाय थारमाने नो पस्ट अफिसावसो फैदोंमोन आरोना थांफिनसै माने सान्दुंबो अखाबो ओमफ्राय बायदियाव खारं बिबार थाबावो है दा बायदियाव माथो खारं खान्दाय बिजौसो जायो दा मानसिफ्रा अनलाजों खारं नायबाय बायदोंमोन मोनासै गैया फैफिनबायबो ओमफ्राय नै है मोनसे दखानाव प्लेनलेस मोनाखै नालाय सानैखौ आवगायहोग्रोनानै लाबाय आङो नोंनो मेथायानो लाबाबो थोआ हो थोनो रोङा थ' मोनसे आदानसो थ' आं लाबाय थ' गावनिखौ हानबावगोनसो थ' गैला बे आदानि फुलफोरसो बेखौनो एफा गाबबाय नोङो आंनि फिसाजोआबो महा समयसा आरोना बिफाया खिन्थाया मा फटखौलाय बिदाखौ नायफिननानै थांदों गेटखौ बन्द' खालामबाय बिफाखौ हाबफैगोन सानदों बिफाया सिदा दोननानै थांनाय लोगो खावबो जिरायनानै लंपेन्ट थंपेन्ट हान्थु खेरायनानै गाबहाबलायबाय आरो बियो लंपेन्टानो नै मा जाखो बियो नै लेथ्रा नांजोब्बाय बैलाय फैफिनगौ ना बाबाया गेलेदों मालाय बिदामोना बेखौनो नायहैदोंमोन आरो बिफाया एसे नायस'हैदोंमोन गाबुदैलेसोहाय दाबो आयु स्कुलावबो दोनलांनानै फैबाबो दाबो गाबो ओमफ्राय बुहुदानो गाबला आरोना ओमफ्राय सानैसोल'सै आरो साथामसोल'सै खोमा ओमफ्राय मेनाव जाहैबाय नैबे ओमफ्राय सासे बाबु दङ इबो जि गाबो अना खाना उन्दैया दासिमबो मालानि जुगाव गाबावगोन ओमफ्राय हमवार्क लिरनायखौलाय बेखौबा लिरगोन आरो बिमाजों नालाय न'आव ओमफ्राय क्लास वार्डआबा लांदांसो क्लास वार्डबो हमवार्कआ न'आवसो क्लियार जानानै थांबाय बेना जारलासो मालाय स्कुलाव वार्कखौनो खालामहैलाबा मालायबा बुथावथाव थाहैबाय थायोना मायो जायखिजाया थायोनो आरो ओमफ्राय गेलेनो होनबा गेलेयो होनदों खिन्थु लिरनो फरायनो थिनबाथाय गैया आरो बेसेबां टाइम लाबावगोन गावसो दंसै बुरिखौ दं उन्दै दै खिलौलौबाबो अरजालामोनलाय दासो बोसोरथामल' जादोंहाय होनलायनाय बुरैथारबाय बिदि समायथारला रंदांदांनो ओमफ्राय बे मा फरायनाय होनना बुङा बेखौलाय एसे खिथाफैगोन आरोना दिनै कालारनि नाम फरायदों पिंक कालार रेड कालार ओमफ्राय बिस्टि फरायदों टिभि गिदिराव फरायदों बेखौबा खिथाफैगोन आरोना ओमफ्राय बाखि खाथाखौ नायबाथाय लांदां हप्पासे जि खननांगौ दंबावोसो मैयानि सुनाय दिनै रानबाय सान्दुंआनो गद गैया नै दा ज्रां दुंलायबाय दा हुलुस थुलुस गोसोम जादों आरोना जेखियानो जादोला खनस्रांना लागोनसै आं बग्रा बग्रि फिसाजो फिसाला बिमा बिफा गासिबनिबो आरोना सियारसेखा दान्दिसे उनाव ओमफ्राय जोङो आयौ मालाय पार्टि जाफैदों खोमा मानसिफ्रा हनै जानो आयौ मबाइला बारा नुहुरला आंना माथो ब्रिजआलाय बिदि गायस्रांजोबनाय जाखो नांगोल दं बिबार दं गौरां फारसे आगान सुरबोदों आरोना अखा हाबाय थायो नालाय जायगाफ्रानो हाग्रा बंग्रा जाजोबनानै दङ मा होनोमोनलाय जों थांनो नागिरनाया बावबाय थायो आङो चन्द्रपारा फारसे दावखोदों र' थांबाय हनै बिफा फिसा आं हनै दसे बेयावनो नेनोसैसो गाव मा फसाय लानानै फैथों आरोना बेहा बेयाव फैयाबा सान्थि गैया आरोना फैगासेयाव खननैसोआ बेयाव फैखाथारो आंनि एक्स दंमोन गोदो होननाय बायदिसो आरोना चन्द्रपारा नैबे बाजाराव लकेल बुस्थु मोनोना बेखौ नायफैयाबा गोजोननाय गैया आरोना लाथावथावबा लासिगोन आरो फैबाय नालाय दा लाखासिगोन माबा मोनसे नङा मोनसे ओमफ्राय नै मालाय कार सायावनो माबा मुलि फानफैलायबावो आरोना माबा बगा स्राब माबा माबि होनगासिनो दङ
खुजालि आंखौ नुहुरनानैसो बिदि होनखो ना माखो खुजालि दादुलि माबा माबि होननाय खोनालाजोब्बाय आं आइदै लासिन लाबाय नै आवगाय लांथारनांबाय आंबो गादा बुसियाथ' उन्दुलांबाय आयै गैलाहाय स्केन्डेल गलायनाय उन्दुलांबाय इनो 20 थाखा नै बिफा मा खालामनो मोननोबो थाङा नालाय बा ओंखार दा आरो सायबा इंगिलि आलुआनो गोमालांजोबगोन लाबाय मुदुफुल बिबार 10 थाखानि जोगोनार 20 थाखानि आरो हनै मेथ'खा बिबार 20 थाखानि लायबावसो जाबाय दे माथो होनबावनो चन्द्रपारा लोथो उन्दुबोखाबाय उन्दैया एकदम बामनानै आखाइ साबोलायबाय आरोना आङो जाबाय दलद फुथुफैबाय आं ओमफ्राय आरो सिनाफोर ब्लगखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो दिनै दिना बिदिनो थांलायबाय बेखौ नोंथांमोनजों फिसा क्लिप लानानै शेयार खालामलायबाय ओमफ्राय थांना फैबाय आरो बिथांनि एक्सनि जायगायावहाय माने मालाबा आं थाङाबाबो गाव थांथारगोन आरो ना माने ओरैनो बे लामा फाननायफ्राव सोरबा लकेलसो न'निसो होनबाबो ओइ बाजारनिफ्राय लाबोनायबो थायोना खिन्थु बेनिया माने मेन एकदम लकेलथार नुबानो मिन्थिखायो जाबाबो मिन्थिखायो नालाय बेखौनो गोसोखांना दों थाङो आरोना ओंखायनो बेयाव थांबावनानै फैबाय लानानैबो फैबाय टुइसनाफोर दा जायफोरा आंनि बे ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच